Dari parking. सान्दुंआबो अयथासार गोसा बारस'बाय थांनायसै जायगासिम मोना मोना टिकेटथ' गैयासो जाहैबाय टिकेट आसे बोले लगत बोलगोटे टिकेट নাই ते हमको पाम ना खबर जाहैबाय बिदि मैं सराइबिल पर आया है सराइबिल सराइबिल पुरा गरम रे बाप रे नालाय आरो लोगोफोर जोबजासे लोगो मोनजेनबाय सासे नै आरो बेयो हाबासो हाबनो मोना मोना टिकेटबो गैया जाहैबाय टिकेट मोनाखै सोसिगोन दां सोसिगोन टिकेटआव सोगोन ओमफ्राय हारसिं बावदोंलै ओमफ्राय नोंनाव फट' लानांसिगोन दे माबा उदै मोनथावबो गैयाना उदै मोना हाबलांबाय बिदिबा टिकेट गैयामोन बिदों बेनाबो टिकेट गैयामोन मोनदों सोबे मोनलायदों माबा पार्टि Radihir. Ni la le. Oi ro. Oi.
थियारिजाय जानोलै आं गोसोआव गैया उथिनो थ्रिया थिसो नै थिया हजोंथाय बे वानाव थाङोब्ला थ्रिखौ गोदाननि वान होइना थ्रि कथा थ्रि उदा होला उला भन्नु न वान चाहियो भने लानु हे वान नांगौला नै थ्रि सोलायदो माने जों थ्रि गोजा ओइ आदै सोलायसिगोन आरो माने जोङो साथामा थ्रि नालाय सासे वान नै आरो वान हाबदो होनदों ओरै गारियाव गारिया यति जाम्बा मान्छे माथा नष्ट त्यो त उ एक्लै यहाँ पस्दा हुन्थ्यो नि त जुरामाले गेट गुदियाव टिका होजोब्बाय सोथ'वाखै आरोखि लोगोफोर gila dah. Tua aku hidung ada, tentang pria, aku siapa? Dia ini dari tua. Hah? Tua ini. Tua apa? Ganda देखा है पुलिस का गंदा मिलेगा jadi lain orang kita buka lagi di bagian itu. Dan sekali jengkol apa nak buka? Tidak punya. Lain lagi macam ni ini saya coba lagi. Oh, jangan. Polis nak beri tinggal orang tinggal sangat lain orang tu. Eh, gua ini oh, bayi mah bayi. Oh, bimbing lah. Baik, aku tunggu dah ber. Ek nomor aku. Ah, masih. Apa kalian yang cerita ni itu? 산자팀 페이터라. 뭐하고도 오죠 뭐. 기다 비로나마. 산자팀 봐. 뭐하고도 렌동 봐 보도렌 dia भाई गाड़ी गया भाई बोतलें को पारना नहीं भाई बोतलें को पारना नहीं भाई नीचे बोतलें गाड़ी को पारना बोतलें गाड़ी को पारना चल जाओ फिर गाड़ी में Sudah urban cari roda kubur nang baik ya Lainnya cikin kami bisa cikin kayak gini ya, mereka masih kampai nih. Sini aku bisa duduk baik. Ya kan orang munfi klawasin aja. Apa sih?
Ura vai. Thư vai. Là cầu vai. Kêu kẹ ở đây đó. Là lộc cho mấy thằng này cũng thầy lên. Mấy chục